भिडिअ मानि स' जागोन नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै एसेबां मिथिखाबायानो स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आरो भिडिअखौ लाइक एन्ड कमेन्ट शेयार खालामनो दा बावगारना लोगोफोर स' भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लेट्स गो स' लोगोफोर फार्स्ट नैबे भिडिअखौ नायग्रोदो एसे स' बिनि उनाव सावरायबाय थानोसै आरोना लोगोफोर नायदो आरो खारदों सासे 1.5 बोसोर बैसोनि गथ' गोनांखा हिन्जावा खारदों जुलि जानाया 3 बोसोरल' जादोंमोन सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सारिदुवार हालामनि नाहरबारि गामिनि निजोमसा खाख्लारिनि बिसि उर्मिला खाख्लारिया थांनाय 12 जुनाव बाजार जानो थांनो होननानै न'निफ्राय ओंखारलांदोंमोन स' लोगोफोर खारलायबाय आरोना लोगोफोर हाबा जानाय आइजोआ आरो खारलायबाय आरो हाबा जानानै माने बोसोरथामल' जादोंमोन स' नोंथांमोनाथ' खोनाखाबाय अलरेडि स' लोगोफोर जोंनि बर' समाजाव माने हिन्जाव मानसि खारनाया एकदम माने मेन्डेटरि माने कम्पालसरि जाबाय आरोना लोगोफोर माथो बुंबावनो संसारानो बेबायदि जाबाय दिनै रावखौबो राव जेबो होननो हाला स' लोगोफोर बेनिखायनो गाव गावनो केयारफुलि थानाया मोजां आरोना स' मानो थाखाय खारो दिनै जों रावबो मिथिया आरोना लोगोफोर थ' आरो गावना माने 3 बोसोरनि गथ' सासे दंमोन आरोना स' बिथाङा लाना खारदों लाना थांफादों आरोना स' गुबुन हौवाजों खारलांबाय गोसोथोनायजों स' लोगोफोर दिनै जों रावबो मिथिया दिनै बिथांमोननि गोसो सिङाव मा साननाय थायो मानो हाबा जायो दिनै न'खर संसार बानायखांनायनि उनाव दिनै बेबायदि खारोबाथ' बहुद गाज्रि आरोना लोगोफोर मानो होनब्ला दिनै मोनसे न'खरखौ सिफायलांनाय जायोना स' बिदि सेंग्राफोरखौ बा बिदि लाना खारनाय मानसिफोरखौ दिनै लोगो मोनोबा हमनानै थिगसे बुनांगौ प्लास थाख्लु सिननानै लामा सेन्देल माला गानहोनानै थाबायहोनांगौ आरोना लोगोफोर अब्लासो मिथिगोन बिसोरो मालायनि न'खरखौ सेफायनाया मा स' लोगोफोर आरो नेक्स्ट आपडेटआ जाबाय नै बेखौ एसे नायग्रोदो मा होनदों बेनि उनाव सावरायनोसै लोगोफोर दराखैलाय जुदि मोजां रायलायनोबा दराखैसै मोजां रायलाय दराखैसै सोरथो दंफैयो आं गोसोनायसो दंफैयो सोर गोसोनायलाय माला फैजाखो माब्लानिफ्राय गोसोनायलाय खेबसे ब्र' नंगौ नोंथा गोरा सोरा कुछ नहीं जस्ट बात करने के लिए आया है हम लोग कब से नहीं ब्रो मेरा फ्रेंड है बेस्ट फ्रेंड है मतलब रिलेशनशिप में नहीं है हाँ रिलेशनशिप में है कितना दिन हो गया ऐसा हम लोग को हो रहा है कितना दिन हो गया ब्रो बहुत दिन कितना दिन हुआ है कब से इसको पूछो आपका फ्रेंड बोलो नहीं उसके बाद अरे बरो हाँ तुम इधर रोना ओके ठीक है मैं उधर नहीं है हाँ बोलो उसको कहाँ से हो आप गुवाहाटी से गुवाहाटी से हम भी गुवाहाटी से हैं ओके उसके बाद जो रिलेशन हुआ है ना यही है मैं आपसे जानना चाहता हूँ कितना दिन हो गया आपका फ्रेंड से पूछो भैया फ्रेंड से नहीं है ये मेरा घर का आदमी है ठीक है Okay. घर के आदमी है मैं इसलिए आया हूँ ठीक है घर का आदमी है मैं इसलिए आया हूँ कितना दिन हो गया नहीं बैंगलोर में कितने साल हो गए मेरा बेंगलोर में 2 years हो गया 2 years हो गया किधर गया वो तुझे फोन पाए और उसमें कौन है इसमें कौन है बोलो उसको पे उसमें और कौन है बोलो उसको उठाओ उसके बाद क्या बोलते हैं अब रोज तो एक्चुअली देखना चाहता है मैं नहीं आता है कब से आ रहा था तुम यहाँ रुको मैं पूछता हूँ मतलब रिलेशन है रिलेशन के बारे में मेरे को अच्छी तरह से मालूम होना चाहिए ओके ठीक है रिलेशन कैसे हो रहा है कैसे नहीं हो रहा है फ्यूचर क्या करना चाहता है टाइम पास है नहीं। टाइम पास तो मेरे सामने बिल्कुल नहीं होगा नहीं time pass हो ही नहीं नहीं हो ही नहीं सकता है हाँ। इनका बैकग्राउंड मालूम है घर में क्या क्या है क्या क्या नहीं है क्या क्या है इनका बैकग्राउंड मालूम है तेरे को पूछो। मालूम नहीं है ना मालूम है। जो थोड़ा देर पहले बात नहीं। किया था